खुलुमबाय। पर्बतजरा साब डिभिजनाव थानाय जालाबिला भिसिडिसिनि चेयारमेन आबुल शेख बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। बेखौ लानानै बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्म बिथाङा बुंदोंदि आबुल शेख बिथाङा जेबो दाय मावाखै आरो बिथांखौ नंखाय फाव फान्दायनानैसो दाय होनाय जादों होननानै मुनमुन ब्रह्म बिथाङा बुंदों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला चेयारमेन बिथाङा बेसेन गोसा साल दंफां दाननानै फालांगि खालामनायाव लोब्बा दङ होननानै बिथांखौ फरेस्टआ एरेस्ट खालामदों। नाथाय इएम मुनमुन ब्रह्म बिथांनि बायदिब्ला आबुल शेख मुंनि मुस्लिम चेयारमेना जेबो दाय मावाखै होननानै बिथाङा बुंदों। थांनाय साननैसोनि सिगां गुवाहाटीयाव 28 बोसोर बैसोनि सुस्मिता बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोखौ थैना थानाय मोननायनि उनाव आरोबाव मैया डिब्रुगड़आव बबिता दास मुंनि सानै गथ'नि बिमाखौ गावनि न'आवनो थैना थानाय मोनदों। बेखौ लानानै दा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। बिटिसिनि गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा गुवाहाटीजों लोगोसे गुबुन स्टेटफोराव खामानि मावनो थांनानै बुथार जाहैनो गोनां जानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। खायफा सेंग्रा सिख्लाफोरा न'खराव रांनि प्रब्लेम जानायनि थाखाय न'खौ नागारनानै बिथांमोना गुबुन स्टेटआव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों। खायफा मानसिफ्रा न'खराव दाहार जानायनि थाखायबो गुबुन स्टेटआव थांनानै कम्पानि एबा इन्डास्ट्रिफोराव थांनानै खामानि मावहैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। खायफा न'खरखौ दैदेनलांनो थाखायबो गुबुन स्टेटआव थांनो गोनां जादों आरो खायफा फरायनानै साख्रि मोनिखाय खामानि मावहैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि बिटिसिनिफ्राय एबा आसामनिफ्राय गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों आरो गोबां बर' लाइमोनफोरा थैनोबो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि एबा बर' लाइमोनफोरा गुबुन स्टेट एबा गुबुन सहरफोराव थांनानै खामानि मावहैनाय समाव गाज्रि मानसिफोरखौ बिथांमोना लोगो मोनो आरो बेबायदिनो बुथारजानो गोनां जानायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। जोंनि बिटिसिआव इन्डास्ट्रि फेक्टरि गैयिनि थाखायनो बिटिसिनि लाइमोनफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावहैनो गोनां जायो। जोंनि बिटिसिआव लामा ब्रिजनिल' डेभलपमेन्ट जादों एबा खामानिफोर जाबाय थायो, नाथाय बिटिसिनि लाइमोनफोरखौ थांना थाहोनो थाखाय बिटिसिआव इन्डास्ट्रिफोरखौ लाबोनो हायाखै। बिटिसिआव आनएमप्लयड इयुथफोरखौ थांना थानायनि सलिउसनफोरखौ बिटिसि सरकारा होनो हायाखै। बिटिसिनि लाइमोनफोरा बिटिसिखौ नागारनानै गुबुनावसो खामानि मावहैनो गोनां जानायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। बिटिसिआव गोबां ग्रेजुवेट जानाय लाइमोनफोर दङ, HS pass, MA pass, matric पासफोर दङ। दा बिथांमोना जेबो स्कप मोनाखै एबा जोंनि बिटिसिआव बिथांमोना जेबो सुबिदा मोनाखै। बेनि थाखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन जायगाफ्राव खामानि मावहैनो गोनां जादों आरो बेबायदिनो खायफा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुथार जाहैनोबो गोनां जादों। जोंनि बिटिसिआव थाबैनो जुदि इन्डास्ट्रि आरो फेक्टरिफोरखौ बानायाब्ला जोंनि बर' लाइमोनफ्रा गुबुन स्टेटआव थांनानै थैहैबाय थानो गोनां जानोबो हागौ। मणिपुर स्टेटआव मणिपुरनि पुलिसा साब्रै मानसिफोरखौ मैया एरेस्ट खालामदों। साब्रैनि मादाव सानै पुलिसफोराबो एरेस्ट खालामजानो गोनां जादों। एरेस्ट खालामजानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय पुलिस कनस्टेबोल महाम्मद जुमा खान, बिथाङा 42 बोसोर बैसोनि आरो बिथाङा पुलिस कनस्टेबोलमोन, बिथाङाबो एरेस्ट खालामजानो गोनां जाबाय। आरो गुबुन सासे पुलिसा जाबाय हेड कनस्टेबोल, बिथांनि मुङा जाबाय महाम्मद साफिजुद्दिन, बिथाङा 42 बोसोर बैसोनि आरो बिथाङाबो एरेस्ट खालामजानो गोनां जाबाय। आरो लोगोसे गुबुन सानै सुबुंफोरनि मुङा जाबाय 45 बोसोर बैसो जानाय महाम्मद जामिर खान आरो लोगोसे 36 बोसोर बैसो जानाय सामिन मुंनि आइजोआबो एरेस्ट खालामजानो गोनां जाबाय। सामिन बिथाङा महाम्मद जामिर खान बिथांनि हिन्जाव। बिसोरखौ एरेस्ट खालामबाय मानोना बिसोरनिफ्राय 6 केजि WY tablet मोनदों। बे WY टेब्लेटआ ड्राग्स आरो बेखौ इन्डिया हादोराव बेन खालामनाय जाबाय। पुलिसफ्राबो बेबायदि WY मुंनि टेब्लेटखौ फाननो नागिरनानै एबा बे ड्राग्सखौ साप्लाय खालामनो नागिरनानै बिथांमोनाबो एरेस्ट खालामजानो गोनां जानायखौ जोङो मैया नुनो मोनदों। केरेला स्टेटनि गुबुन गुबुन जायगाफ्राव 10,000निबो बारा बांलादेशिफोरा नंखाय इन्डियानि डकुमेन्टस बानायनानै दङ। बिथांमोननो आधार कार्ड, पान कार्ड, भटार आइडि आरो रेशन कार्डबो बानायना होग्रा मानसिफोर जोंनि इन्डियायाव दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे बेफोर आइडिफोरखौ एबा डकुमेन्टसफोरखौ बानायनो थाखाय सासे सुबुंनिफ्राय 700ल' रां लायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो डकुमेन्टसफोरखौ अरिजिनेल बानायना होनाय जायो होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। बेफोर डकुमेन्टसफोरखौ सोर बानायो आरो सोर सोर नंखाय डकुमेन्टस लानानै दङ, बयखौबो हमनो थाखाय दा सरकारा इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय पुलिसफोरखौ अर्डार होबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबातआव मैया 45 बोसोर बैसो जानाय गिता सयगियारि मुंनि बर' आइजोखौ सिखाजों गोदोनायाव दाननानै बुथारनाय जाबाय आरो बे जाथायखौ गिता सयगियारि बिथांनि हौवायानो खालामदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गिता सयगियारि बिथांनि हौवानि मुङा जाबाय नरसिं पानिक। नरसिं पानिक बिथाङा सासे बर' नङा, नाथाय बे बर' नङि सासे हौवाजों गिता सयगियारि बिथाङा जुलि जादोंमोन आरो बे नरसिं पानिकआ गिता सयगियारि बिथांखौ गोदोनायाव दाननानै बुथारबाय। बिथांखौ मा जाहोननि थाखाय बुथारनाय जादों बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै, नाथाय गिता सयगियारि बिथांखौ बिथांनि हौवायानो गोदोनायाव सिखाजों दाननानै बुथारबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मैया इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा राष्ट्रपति भवनाव निति आयगनि 11थि गभार्निं काउन्सिलनि मिटिंआव बिथाङा बुंदोंदि इन्डिया हादोरा 2047 मायथाइनि गेजेराव जुदि बिकसित भारत एबा डेभलप इन्डिया जानो थाखाय इन्डियानि गासिबो स्टेटआ डेभलपमेन्ट जानो नांगोन होननानै मदि बिथाङा बुंदों। गासै 28 खान स्टेटनि चिफ मिनिस्टारफोरा बे मिटिंआव बाहागो लादोंमोन आरो बिथांमोनखौ मदि बिथाङा बुंदोंदि गासैबो स्टेटआ 2047 मायथाइनि गेजेराव डेभलप जायाबा इन्डियाखौ बिकसित भारत बानायनो हानाय नङा होननानैबो मदि बिथाङा बुंदों। मदि बिथाङा बुंदोंदि बिकसित भारत खालामनो थाखाय गासैबो स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लक आरो लोगोसे गामिफोराबो डेभलपमेन्ट जानो नांगोन होननानै मदि बिथाङा मैया बुंदों आरो लोगोसे स्टेटफोरनि गेजेराव कम्पिटिसन एबा बादायलायनाय थानो नांगौ होननानैबो मदि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि स्टेटनि थाखायल' सानाबासिनो गासिबो जिल्लाफोरखौ डेभलप खालामनो थाखाय प्लेनिं खालामनो नांगौ होननानैबो मदि बिथाङा स्टेटनि चिफ मिनिस्टारफोरखौ खावलायदों। युथफोरखौ एआइ फोरोंनो नांगौ, डेटा सेन्टार, रिनिउएबोल एनार्जिफोरखौ फोरोंनो नांगौ होननानै मदि बिथाङा बुंदों, जाहाथे युथफोरा फिउचारनि थाखाय रेडि जानो हायो। बेनि थाखाय युथफोरनो बेफोरखौ फोरोंनो नांगौ होननानै बिथाङा चिफ मिनिस्टारफोरखौ खावलायदों। आइजोफोरखौ लाखपति दिदि स्किमनि गेजेरजों थांना थानो राहा खालामना होनो नांगौ होननानैबो मदि बिथाङा मैया बुंदों। मदि बिथाङा बुंनाय बायदिब्ला स्टेटनिफ्राय जागायजेननानै गामि ओनसोलफोराबो एबा गामिफोराबो डेभलपमेन्ट जायोब्लासो 2047 मायथाइनि गेजेराव इन्डियाखौ बिकसित भारत एबा डेभलप इन्डिया बानायनो हागोन होननानै मदि बिथाङा बुंदों। आरो बेनि थाखायनो चिफ मिनिस्टार बिथांमोना गामि ओनसोलाव डेभलपमेन्ट जादोंना जायाखै बेखौ गोसो होनो नांगौ आरो गामि ओनसोलनि मानसिफोरखौ जौगाहोनायाव खामानि मावनो नांगौ होननानै चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ खावलायदों। आमेरिकानि हेलिकप्टारखौ इरान हादोरा गावख्लायनायनि थाखाय डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदोंमोन दि आमेरिका हादोरा इरान हादोरखौ गाज्रिहै एटेक खालामगोन आरो इरान हादोराव थानाय थाव बिजनेस खालामनायफोरखौ बन्द' खालामगोन होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथांनि जे डिसिसन, बे डिसिसनखौ बिथाङा सोलायबाय। डनाल्ड ट्राम्प बिथाङा बे खामानिखौ मावलिया होननानै बुंदों, मानोना इराननि लिडारफोरजों बिथाङा सावरायनाय जाबाय आरो दा मोननैबो हादोरा दावहा नांनायखौ बन्द' खालामनानै गोजोन एग्रिमेन्ट खालामनो नाजादों होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। नाथाय बे बाथ्राखौ डनाल्ड ट्राम्प बिथाङासो बुंदों, इरान हादोरनि लिडारफोरा बुङाखै। आरो लोगोसे आमेरिकानि मिलिटारिफ्रा अमान हादोराव मिसाइल गावहरना जाहाजखौ एटेक खालामदों, जायनि जाहोनाव इन्डियानि साथाम जाहाजाव खामानि मावग्रा सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जाहाजाव खामानि मावग्रा इन्डियानि साथाम सुबुंफोरनि मुङा जाबाय 23 बोसोर बैसो जानाय आदित्य शर्मा, बिथाङा डेक केडिटमोन। जाहाजनि बिथाङा डेक केडिटमोन आरो बिथाङा हिमाचल प्रदेशनिमोन, बिथाङाबो थैनो गोनां जाबाय। आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय शिबानान सुरासिया, बिथाङा इन्जिन फिटारमोन, बिथाङा उत्तर प्रदेशनि, बिथाङाबो थैनो गोनां जाबाय। आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय पाटनाला सुरेश, बिथाङा चिफ इन्जिनियारमोन, बिथाङाबो थैनो गोनां जाबाय आरो बिथाङा आन्ध्रा प्रदेशनिमोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाहाजाव गासै इन्डियानि 24 जन जाहाजाव खामानि मावग्रा सुबुंफोर दङमोन। 24 जननि मादाव 21 जन जाहाजाव खामानि मावग्राफोरखौ रैखा खालामनो हाबाय, नाथाय साथामखौ थैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो पर्ट, शिपिं आरो वाटारवेनि इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंदोंदि सरकारनिफ्राय थैनाय न'खरनो 10 लाखै रां होगोन होननानै सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैया फोसावदों। आसाम सरकारा नगाव जिल्लानि बारहामपुर ओनसोलनि फरायसाफोरखौ स्कुलाव थांनो थाखाय फ्रि बास होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बारहामपुराव थानाय साहा बागाननि फरायसाफोरा स्कुलाव थांनो थाखाय जोबोद। समायसाफोर जायोमोन। खायफा फरायसाफोरा रां गैयैनि जाहोनाव फरायसालियाव थांनो हायामोन आरो खायफा साइकेल गैयैनि थाखाय स्कुलाव थांनो हायामोन। आरो बेफोर गासिबो समायसाखौ समादान खालामनो थाखाय आसाम सरकारा फ्रि बास होबाय। बे बारहामपुर ओनसोलाव थानाय जेसेबांखि साहा बागान दङ, बे साहा बागानाव थानाय जेसेबांखि फरायसाफोर दङ, बिथांमोना फ्रियावनो बासाव गाखोनानै स्कुलाव थांनो सुबिदाखौ मोनसिगोन। आरो बेबायदि सुबिदा खालामना होनायनि थाखाय साहा बागाननि फरायसाफोरनि बिमा आरो बिफाफोरा आसाम सरकारखौ बाख्नायदों आरो लोगोसे फोरोंगिरिफोराबो आसाम सरकारखौ साबायखर बावहरदों। मैया गुजरात स्टेटनिफ्राय साब्रै बिजेपिनि केन्डिडेटफोरा रायज्य सभानि एमपि जानो सुबिदा मोनबाय आरो बिथांमोननि एगेन्स्ट कंग्रेस पार्टिया सासेबो केन्डिडेट दारायाखै। गुजरात स्टेटनिफ्राय रायज्य सभायाव गासै 11 जन एमपि सिट दङ आरो बे 11 जन एमपि सिटआव गासिबो एमपिफोरा बिजेपि पार्टिनि होननानै जोङो मिथिनो मोन्दों। एबाराव गुजरात स्टेटनिफ्राय रायज्य सभानि 11 जन एमपिफोरा गासिबो बिजेपि पार्टिनि, अपजिसन पार्टिनि रावबो गैया, कंग्रेसनिफ्राय सासेबो गैया। गुजरात स्टेटआव गासै 11 जन रायज्य सभानि एमपि सिट दङ आरो बे गासिबो सिटखौ बिजेपिया आवग्रिनो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.